आंनि अनजाग्रा लोगोफोर, जों बयबो बे संसाराव साननैसोनि थाखायल'नो आलासि जाफैनाय बादिल'नो। जों आलासि जाहैयोब्ला फुङाव थाङो आरो जोङो बेलासियावनो फैफिनो। बिबारफ्राबो फुङाव बारो, अतिरिक्त जानांगौ सानथाम सानब्रै मोजाङैनो थागोन आरो बबेबा बिबारफ्रा मास मोनसे थानो हागौ, बेनि उनाव लरहायो आरो हारसिङैनो सिरियो। थिग बेबादिनो नोंथांमोननि जिउआबो आंनि जिउआबो बे बुहुमाव, बे मुलुग संसाराव पारमानेन्ट नङा, स्थायि नङा। दिनै दङ, गाबोननो जोङो बे संसारनिफ्राय गोमोरलांगोन। जों मानसि जानानै, सुबुं जानानै जों बयबो बै आलो गोजोन सोरगो रायजोआव थांनो लुबैयो। सिखावब्लाबो, दाखाथिब्लाबो, मानसि बुथारग्राब्लाबो, जिनाहारि खालामग्राब्लाबो आरो पापिब्लाबो, गोथारब्लाबो, मोजांब्लाबो, गाज्रिब्लाबो जों बयबो सोरगो रायजोआव थांनो थाखाय हास्थायो। दा प्रश्नआ बेनो जाहैबाय, गिदिर प्रश्न, मा सोरगोआव थांनो थाखाय आल्थुवा नामा? मा सोरगोआव थांनो थाखाय गोब्राब नामा? आं बुंगोन, सोरगोआव थांनो थाखाय जोबोद आल्थुवाबो, बै आलो गोजोन सोरगोआव सौहैनो थाखाय जोबोद गोब्राबबो। आल्थुवा माब्रै? बेनो जाबाय, जेब्ला जोङो बे संसाराव थानाय समाव मोजां खामानिखौ मावो, जायफोरनो नांगौ हेफाजाबखौ होयो आरो इसोरनि बिथोन बादि जोङो मोजां गेबें लामायाव थाबायो, गावखौनो फोलानानै गुसेब लामाजों जुदि जों थाबायोब्ला, खुथ्रु खाथ्रा गोजौ गाहाय लामाजों जुदि जों खस्थ' खालामनानैब्लाबो जुदि जों उथ्रिसारनानै थाबायलाङोब्ला, निस्सय आं बुंगोन, बै आलो गोजोन सोरगोआव सौहैनो थाखाय जोबोद आल्थुवा। बिनि बिसय जों बाइबेलावबो मोननो हायो, माथाइनि 7:13-14 आरो आं बुंगोन, जोबोद गोब्राब जायफ्रा बे संसाराव थानाय समाव गाज्रि हाबाखौ मावो, गावनिल' सानो, गावनिनो थाखायल' खामानिखौ मावो, गुबुनखौ नायसना, खाथिनि नांगौफोरखौबो खेल खालामा आरो जिनाहारि खालामो, सिखाव खावो, दाखाथि खालामो, मानसि बुथारो आरो बेफोरबादि गुबुन गुबुन पापफोरखौ खालामग्रा मानसिफ्रा, गुवार लामाजों थाबायग्रा मानसिफ्रा निस्सय बै आलो गोजोन सोरगोखौ मोनाबो जानो हागौ आरो बिसोरनि थाखाय जोबोद गोब्राब। जों मोनथिगौ, जौसिन गिदिरसिन हाजो माउन्ट एभारेस्ट, बे माउन्ट एभारेस्टखौ आक्रमण खालामनो हाग्रोदों सानै सुबुंफोर, एडमाउन्ट हिलारी आरो तेनजिं नर्गे। जेब्ला बिसोरो हाजोखौ गाखोदोंमोन, बे समाव बिसोरो ओरैबादि गोब्राब मोनदों, ओरैबादि खस्थ' मोनदों आरो जेब्ला बिसोर उथ्रिसार जानानैहाय इन्टारभिउखौ लाजादोंमोन, बे समाव बिसोरो बुंदों, जों जोबोद गोब्राब मोनदों। जेब्ला जों बे हाजोखौ गाखोदोंमोन, लासै लासै जोंनि मोदोमाव जे दङ, बेफोरखौ जोङो लासै लासै जाल्दाब जुल्दाब
गारनांजोबदों। जेब्ला जों गोजौनिफ्राय गोजौसिम सहैदोंमोन बे समाव जोङो गासिबो दंनायमानिखौनो गारनांजोबदों। मानो होननानै बुङोब्ला गावखौनो जों रेजें खालामनानै लानांदों। दा बेनिखायनो जोङो जोबोद खस्थ'यै गासिखौबो गारनांजोबनानैसो जों उथ्रिसार जानो हादों। नंगौ आंनि अनजाग्रा लोगोफोर, जोंबो बै आलो गोजोन सोरगोआव सौहैनो थाखाय जोंनि जिउनि लामायाव थाबायनायाव जोंबो बे संसारनि गासिबो दंनाय मानिखौ गाज्रि हुदाफोरखौ आरो संसारनि बुथुमनायफोरखौ जों लासै लासैनो ज्राब नागारनांगोन आरो जों इसोरजों नांथाबनांगोन। बिनि थिननाय बायदि खामानिखौ मावनांगोन आरो बिनि हुदाफोरखौ जों मानिनांगोन। बिदि खालामोब्लासो निस्सय जोंबो सानसे बै इसोरजों दाखाजानाय आलो गोजोन समायना आरो रमायना सोरगोआव जोङो सानसे हाबनो हागोन। दा बेनिखायनो फैदो आंनि अनजाग्रा लोगोफोर, जोङो गोबाव खालामनो नांलिया, मोजां जादिनि गुर गदिनि आरो जों मोजां गेबें लामायाव थाबायनो हास्थायदिनि, गुसेब लामाजों थाबायदिनि आरो जोङो गुबुनफोरखौ हेफाजाब होदिनि, अनलायदिनि आरो जोङो आखाइ हमलायनानैहाय ज' ज'यै थाबायनानै बै सोरगो रायजोखौ आवग्रिदिनि। हामबायसै खोनासंनायनि थाखाय आरो हामबायसै, खुलुमबाय आरो नोंथांमोन बयखौबो जोंनि अनसुला बासायगिरि इसोरा जिसुआ बोर होबाय थाथोंसै।